एलायन्सनि खोथाया गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा जेब्ला जोंनो फोरमायगोन जों अब्ला मोनथिगोन। जोंनि नोजोरा जाहैबाय जोंहा बिटिसिआव 2025आव जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सार्कल बिटिसिआव सिट बानायनांगौ। थांनाय 2020आव जितु बिटिसि इलेक्शन जानानै थांबाय बेहायबोथ' जों बिपिएफआ जेनाखै। बिटिसिआ जादों इन्डियानि कन्स्टिटिउसननि सिङाव 6 सिडिउलनि प्रभिजनजों दाजाना होनानै मोनसे पलिटिकल एरेन्जमेन्ट। बिटिसिनि माखासे खेमथाफोरा दिनै गावनि आखाइनिफ्राय गलांदों। नंगौ, बे सैथो बाथ्रा, जों बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि खेमथा लानानै दिनै बिटिसिखौ सालायनांगौमोन बियो बिथाङा सालायनो हायाखै। उदालगुरि सार्कलनि सिङाव मण्डलानो बुं सोरबा माने सार्कल अफिसारानो बुं माबायदि बेफार सोलिगासिनो दं बेहाय। दिनै सोरबा बिफानि सम्पतिखौ सोरबा फिसालानो जुदि नामजारि खालामनो थांब्लाबो बेहाय माने हाजार हाजार थाखानि मोनसे लेनदेन सोलियो। जोंहा धनस्री ब्लक कमिटिनि दैदेननायाव दिनै पुरुनि हाफागाव प्राइमारि कमिटिनि गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो खोब मोजां मोनसे हाबाफारि जाना थांदों। दिनै गोदान कमिटि फैबाय आरो गोदान कमिटि जायफोर बिबान मोनदों बिथांमोना खोब स्ट्रं कमिटि जागोन। ओंखायनो फैबाय थानाय जितु बिटिसि बिसायख'थि 2025आव जितु जानो गोनां बिसायख'थि बे कमिटिनि गेजेरजों जों पुरुनि हाफागाव प्राइमारिनि सिङाव बेसेबांनिखि भटार्स दं जों बांसिन भट लानानै जों देरहानो हागोन आरो बेखौ दिनै जों आसा खालामनो हायो। आरो बेबायदिनो जोङो गोबां जोंनि धनस्री ब्लक कमिटिनि सिङाव थानाय गासै प्राइमारिफोरखौ जों गोदानै मोनसे गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडिखौ दादों। थांखिया बेनो जोंहा 2025आव बिसायख'थियाव जों पुनराय जोंहा धनस्री समस्तिखौ जों लाखिफिननांगौ आरो जों फैबाय थानाय दिनाव गभर्नमेन्ट दानांगौ। आसा खालामदों 2025आव मानगोनां जोंहा हाग्रामा महिलारि दांग्रियानो बा हाग्रामा महिलारि सारानो जोंहा फिन बिटिसिनि चिफ जागोन आरो बेखौ रोखा। आरो बेजों लोगोसे सार ससियेल मिडियायाव जों गोबां नुनो मोन्दों फैगोन बिटिसि इलेक्सनावहायो दा इउपिपिएल आरो बिपिएफखौहायो मोनसे एलायन्सआव थानो थाखाय बा बेबायदि मोनसे खोथा सोलिबाय थादों। बेनि बेलायाव मा बुंनो सार? आंबो ससियेल मिडियायाव नुदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजनिति हान्जानि गेजेराव मोनसे एलायन्स जागोन होननानै जों खोनानो मोन्दों। बेखौ जोंनि गोजौ थाखोनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनासो स्पष्ट बुंनो हागोन। जों आसा खालामदों पजिटिभ लाइन बा नेगेटिभ लाइन बे मोननैयाव थायो। आं बेहाय बारा बुंनो थाङाखै। मानोना जोङो जाय जि हाबाफारियाव लानानै जि दायथ' मोन्दों बेखौ मावगोन। हयथ' जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा स्पष्ट मोनथिगोन। बिथांमोना जेब्ला खामानिया मावफुंजायो बा रायलाय बिथांमोना जोंनो स्पष्ट बुंब्लासो जों मिथिगोन। ओंखायनो आं बिनि सायाव बारा नोजोर बोआखै। जोंहा 2025आव जोंहा बिटिसिआव बिपिएफआ हारसिंनो सोरखार दानांगौ जों बे नोजोरजोंसो खामानि मावबाय थादों। ओंखायनो दिनै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे गोबां धरनाव गोबां बाथ्रा ओंखारदों जे बिपिएफ आरो इउपिपिएलआ ज' जासिगोन गोरोबलायसिगोन। बे बाथ्राफोरखौ गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरदों। माने मोनसे राजनिति हान्जा हिसाबै जों बयजोंबो रायलायनो हायो। सोरबा माने कंग्रेसजोंबो रायलायनो हागोन, सोरबा बिजेपिजोंबो रायलायनो हागोन, सोरबा इउपिपिएलजोंबो रायलायनो हागोन, एजिपिजों रायलायनो हागोन। रायलायनायाथ' गिदिर खोथा नङा। जिथु राजनिति हान्जा जों जिथु हारसिं गेलेबा जोंहा लाब जागोन ना, सोरजोंबा लोगोआव जों ज' इलेक्सन गेलेबा जोंहा लाब जागोन। जोंनि नोजोरा जाहैबाय जोंहा बिटिसिआव 2025आव जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सार्कल बिटिसिआव सिट बानायनांगौ बे नोजोरजों जों खामानि मावदों। ओंखायनो जिथु एलायन्सनि खोथाया गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा जेब्ला जोंनो फोरमायगोन जों अब्ला मोनथिगोन। ओंखायनो जों बाथ्राखौ मोनथिया असिया जों गेजेराव बारस'नानै खोथा बुंनाया थिग जानाय नङा। ओंखायनो नोंथांमोना जिथु आंनि गेजेराव मोनसे कुइसन लाबोदों जे एलायन्सनि खोथा बेखौ गोजौआवसो मोनथिगोन। आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै आरो। सार बेजों लोगोसे थांनाय बिटिसि जिखिनि इलेक्सन एमएलए इलेक्सन जादोंमोन बेवहाय गोबां बेबायदिनो बिजेपिनि थाखाय भट राजनिति मोनसे हान्जाया गावबा गाव माने हान्जानि माने थांखि बिथांमोना जुदि सिंगल गेलेयो ना सोरखौबा लाना गेलेयो बिथांमोननि खोथा। मानोना जोंबो मोनसे बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जोङो मालाय मोनसे राजनिति हान्जानि सायाव जों बारा बाथ्रा बुंनाया जोंहा थिग जानाय नङा। ओंखायनो जोंहा नोजोरा मोनसे सोर हारसिङै गेलेयोना लोगो जानानै गेलेयो जोंहा बेयाव बुंनांगौ दरखार गैया। जोंहा बिपिएफआ बे जे सिंगल हारसिङै जोङो बेसेबां माने नाम्बार्स नांगौ बेसेबां संख्या नांगौ जों बिसोर जोंनि नोजोर। सोरबा बिजेपिआ हारसिं गेलेयो, सोरबा इउपिपिएलआ हारसिं गेलेयो आरो सोरबा कंग्रेसआ हारसिं गेलेयो जोंहा बेयाव बुंनांगौ दरखार गैया। ओंखायनो दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा मा लुगैदों
बिटिसिनि रायजो राजाफ्रा मा बुंदों जोंहा बेहायसो नोजोर ओंखायनो दिनै आसा खालामदों जे बिटिसिनि रायजो राजाफ्रा दा बर्थमान जिथु बाथ्राफ्रा खुगाजों खुगा बेरखांलायबाय थादों आरो नुदों जे बिपिएफखौ दाबो रायजो राजाफ्रा गाराखै मानो होनना बुङोब्ला इलेक्सननि रिजाल्टआनो फोरमान खालायो थांनाय 2020आव जिथु बिटिसि इलेक्सन जानानै थांबाय बेहायबोथ' जों बिपिएफआ जेनाखै जों गासै 17था मोनदों रायजो राजाफ्रा जोंनो बांसिन सापर्ट होदों नाथाय बेखौ माखासे सुबिदाबादि मानसिफ्रा खैसार सानानै जोंनि बिपिएफखौ सरकार खुंनो थाखाय खाबु होआखै बिसोर एबारबो नोंथांमोना नायबानो जाबाय थांनाय जिथु एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सननि रिजाल्टखौ नायबानो मोनथिगोन नोंथांमोना एसे एनालाइसिस खालामनानै नायबानो जाबाय बिथांमोना मोननैजों लोगो नांनानै बेसेबां भट मोनदों बिपिएफआ सिंगल हारसिङैनो बिटिसि समस्ति हिसाबै जुदि नायनो थाङोब्ला बेहाय बांसिन बिपिएफआनो दिनैनि थारिखआव 40टा समस्तियाव बेसेबां मोनदों नोंथांमोना रोखा जाबानो जाबाय थांनाय बारनि जिथु एमपि इलेक्सननि जिथु रिजाल्ट बिटिसि समस्ति हिसाबै जुदि जों नायनो थाङोब्ला मथा मथि बिपिएफआ सरकार दानो हानाय पजिसनाव दाबो दङ बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो सार मोनथाम एख' जाना थांबाय बिएससि बिटिसि बिटिआर मोनथाम सार मा बुंनो सानो बिटिसिआव थांफिनगोन नामा सार नङा बेथ' दिनैनि थारिखआव जों रायजो राजाफ्रा साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां मानोना बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायानो मोजां दिनै बिएससिखौ जों मोनसे आन्दलननि गेजेरजों मोननाय फिसा काउन्सिल बिनि गेजेराव जोङो बिटिसि मोनदों बिटिसिआ जादों इन्डियानि कनस्टिटिउसननि सिङाव 6 सिडिउलनि प्रभिजनजों दाजाना होनानै मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट बेखौबो नोजोर होनाया मोजां दिनै आरो बिटिआर नोजोर होनानै अबे मोनथाम एकर्ड जानानै थांबाय दा मोनथाम एकर्डआवबो बर' रायजो राजाफ्रा आरो बिटिसिआव थानाय गुबुन हारिफ्राबो गोबां बेहाय माने जिउ बावनो गोनां जादों गोबां खस्थ' मोनदों दा थैनि गेजेरजों मोननाय बे सोरजिजानाय काउन्सिलखौ जों दिनै मानो थांनो होनो ओंखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालामबानो जाबाय दिनै जि मोनसे ससियेल मिडियाआव नुनो मोनदों जे बिटिसिनि माखासे खेमथाफ्रा दिनै गावनि आखाइनिफ्राय गलांदों नंगौ बे सैथो बाथ्रा जों बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि खेमथा लानानै दिनै बिटिसिखौ सालायनांगौमोन बियो बिथाङा सालायनो हायाखै गावनो मोनखानाय जिथु डिपार्टमेन्टफोर गावनो होखानाय खेमथा बे खेमथाखौ सोरनिबा थ्रुयै दिनै बिटिसिखौ सालायनायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा सांग्रां रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालामनांगोन दिनै हाग्रामा महिलारि दाङ'रिया बा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै जों नुनो मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 17 बोसोर जिबायदि धरनाव बिटिसिखौ रुमै गोमै दिनै बिटिसिखौ सालायनानै बिटिसिआव थानाय गासै हारि माहारि गासै राव हारिफोरखौ लानानै जिबायदि मोनसे डेभेलपनि लाइनजों लांदों गोबां धरननि खामानि मावनो हादों सोलोंथाइयावनो बुं माने साइस्थ'नि बिथिङावनो बुं माने दिनै गोबां धरनाव उन्नति जानो मोनो बेखौ रायजो राजाफ्रा बावाखै नङा नंखायनो दिनै नुदों हाजारखि बिथांमोना मोजां बाथ्रा बुङाथों मानो गोदै बाथ्रा बुङाथों मानो दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा रावबो बुजियै गैला बुजिजोबखाबाय नंखायनो फैबाय थानाय समाव सोरखौ सरकाराव लाबोनांगौ सोरबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा आरो बांसिन जोंहा बर' मानसिफ्रा दायथ' दङ ओंखायनो दिनै जाय मानसिफ्रा दिनै मोजां खोथा बुंनानै बिटिआरनि सुक्तिनि नामाव गोबां सिमां नुहोनानै दिनै बर' लाइमोनफोरखौ दिनै जिबायदि मोनसे हाखराव खोलैबाय जिबायदि आन्दलननि प्रलबन होनानै जायफोर जेलाव दं जायफोर दिनै माने केस दङ जायफोर दिनै मुंख्लं जाबाय बिथांमोननो जिबायदि माने बिथांमोननि सेक्रिफाइसनि जिथु बेसेन होनांगौमोन दानि सरकारा होनो हादोंना बेखौथ' जों मोनथियो रावबो होनो हायाखै थाखाया जोंहा बेसेबां फैनांगौ बिटिसि गभर्नमेन्ट सालायनायाव बेबोथ' सम बायदि बिथांमोना फैसाखौ खरसा खालामनो हायाखै देग्लाय जों नुनो मोनदों जे बिथांमोना मोजां सरकार सालायदोंना गाज्रि सरकार सालायदों बेखौ जों साफ्रोमबो रोखा मानोना थांनाय जिथु 24 आरो 2023 आरो 2024आव जिथु मोनसे बाजेट बे बाजेटआ दिनै 800 कौटिमोन 800 कौटिनि गेजेराव बिथांमोना बोसोरसेयावनो 800 कौटि थाखाखौ खरसा खालामनो हायाखै बेथ' रोखा नंखायनो दिनै 2024 आरो 2025 मायथाइयाव दिनै बाजेटआव थाइसेबो थाखा बारायाखै बेथ' फोरमाना दा बिथांमोना दिनै मोजां खामानि मावनो हायाखै साख्रि दिनै मोजां रोखोमै बिथांमोना साख्रिखौ जिबायदि एग्जाम खालायनानै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि दिनै एपइन्टमेन्ट होनांगौ बिथांमोना होनो हायाखै हा हुनि बेलायाव नोंथांमोना नायबानो जाबाय आं बारा गोजाननि खोथाखौ बुंला अदालगुरि सार्कोलनि सिङाव मण्डलानो बुं सोरबा माने सार्कोल अफिसारानो बुं माबायदि बेफार सोलिगासिनो दं बेहाय सरकार दंना गैया दैदेनगिरिफोर दंना गैया दिनै रायजो राजाखौ मानो हाराहास्ति खालायथारदों सामायनो मोनसे लेन्ड हल्डिं नागिरनो थांबाबो फैसा होआब्लानो बे बिथांमोना खामानि मावा दिनै सोरबा बिफानि सम्पतिखौ सोरबा फिसालानो जुदि नामजारि खालायनो थांब्लाबो बेहाय माने हाजार थाखानि मोनसे लेनदेन सोलियो अब्ला बे सरकारा मोजां खालायदोंना मा मावदों रायजो राजाफोरनि थाखाय ओंखायनो जों नुदों बिथांमोना खुगायावल' खोब गोदै गोथाव बाथ्रा बुङो दिनैसिमबो बिथांमोना बिटिसि ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै बे रोखा जानानै दं आरो
मेसेज बे बेलायाव मा क्लियारेन्स होनो सानो पाब्लिकखौ बेसां मोनगोन बा बेसां मोनगोन बेसां मोना बिथाङाथ' बाथ्राखौ बुंनो हायाना थारमाने बिथांमोना होमबा मा भटखौ रेगिं खालायगोन नामा बिसोर गिदिर कुइसन ना रायजो राजाफ्रा सोरनो होगोन बिनि सायावसो जागोन रायजोफ्रा माने बिसार खालायगोन दिनै रेवरेवा नार्जारि बिथाङा बेबायदि बुंनाया बेसेबां जुक्ति दं आरो बेसेबां जुक्ति गैया बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायबानो जाबाय दिनै बिथाङा बुंनो हागौ जि बाथ्राखौ दिनै रेवरेवा नार्जारि बिथाङा बुंदों बे बुंनो समाया जोङो दिनै एलायन्सआनो जायाखै दिनै इउपिपिएल आरो बिपिएफआ दिनै एलायन्स जायाखै बिथाङा दिनै मा फोरमान होनो नागिरदों बिथाङा जानला मोनला बुंबाथ' जानाय नङाना दिनै जोङो एलायन्सनि बाथ्रा गैया जोंहा गोजौ लेभेलाव जि बिथोन होयो जों बेखौसो फल' खालायगोन एलायन्स जादों जायाखै जों बुंनो हाया होमबा बिथाङा बबेनिफ्राय मोनखो एलायन्स जादों होननानै रायलायदों रायलायाखै मालाय सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा मोनसिगोन बिथांमोना गावसोर बिजेपिआ सरकार दागोन होननानै बिराद गिदिर गिदिर सिमां नुना दं नंखायनो दिनै बिटिसि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां सोरखौ नांगौ बिटिसिखौ खुंनाय बेबस्थाखौ जिरायनो थाखाय बिटिसिनि चिफ सोरखौ जाजानो लुगैदों दिनै माखासे सुबिदाबादि मानसिफ्रा दिनै रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन मानोना रेव नार्जारिया बबेनिफ्राय देरहाना फैदों बेखौथ' रायजोफ्रा बिसार खालायगोन ना दिनै गावनो जुदि देरहाना फैनो हायाब्ला दिनै बिथाङा सोरखौ चिफ बानायगोन दा दिनै नंखायनो बिसार खालायगोन दिनै बे बिपिएफनि बेनाराव थानानै बिपिएफनि गेजेरजों देरहाना फैनानै दिनै बिपिएफखौ बियो दिनै फोजोबनो थांनायाथ' बिथांनि गोसो गोरबोआ बेसेबां गोथार बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन ना नंखायनो आंहा बिथांनि सायाव बुंनांगौ जेबो दरखार गैया बिथाङा गाव उरायलाबायनाय सासे बेक्ति गाव बबाव थानानै खामानि मावो बेखौनो मोनथिया गाबोन समफोर जायनि सरकार होयो बेजोंनो बिथाङा बास्लायना थांगोन आरो थेंक इउ